गाइस लोगोफोर नैबे मोख्राया गिदिर जादखा आरो एखेबारे रामायणाव सुग्रीबनि हुनुमाननि सान्थ्रि गोजा आरो बियो बेबायदि नुखायो आरो बिसोरखौ रामायणाव थानाय बायदि मानैखौबो नै खारबोदोंसै नै हगारा मानैखा हुनुमान लानजाय गोलाव जाद नै गाइस लोगोफोर नंगौब्रा मोख्रा नायग्राफ्रा नै मोख्रा नायग्राफ्रा नै देन्जारथार हुनुमान नायग्राफ्रा हुनुमाननि लोगो गोजा नुवाखै बा देन्जारथार खावबाव जिरायना माबायदि जादों मासेया बै ini barlambai थाइजौ गैया थांबाय नुवाखै रनसाय नुवाखै रुहित आं खर'क साफायनि दै नोंसोर खारनाङा दै र' वा लानजाय गोलाव थां ओरै बुम नै इक्सिया फैथारबाय गाइस लोगोफोर नै गय खाथियाव दङ नै जार नायगासिनो दं नै मानसिफ्रा माबा आरो गाइस लोगोफोर बै रामायण महाभारतआव हुनुमाननि सान्थ्रि सुग्रीबनि सान्थ्रिफ्रा बेबायदि मोख्रा दंना बेबायदि गोजा आरो मोखाङाबो सेमखा आरो नै वा बुम ओरैलाय फिथाइ हरनो नागिरदों दै सुमफ्राम फिथाइ दे हर 1 2 3 आयो हमखाङो माथो आयो Gimana? Ayo. Ayo. Saya kering sih ya. Ori barat sih sampai dia jengke. Mana semua lai bawa ada tain tain. Masih gak pernah ini ke? आं दुरुंजों खानानै फिसिनो नंदोंमोनलै ओमफ्राय गाहायाव फैया लिंहरबाबो फैया सुमफ्राम फिथाइ हरनायखौ हमथानो हायासै बिसोरा गुब्रु फैबाय लुगैनायासो हाथारला बियो मासेया नै एसे खावब्लाब्ला जिरायनानै दङ नै गोजानद्रायना जुम खालामबा बारा मोजां सिनायहरा गाइस लोगोफोरनि जा मोजां जिरायना दं अबाव गाइस लोगोफोर नैबे मोख्राया गिदिर जादखा आरो एखेबारे रामायणाव सुग्रीबनि हुनुमाननि सान्थ्रि गोजा आरो बियो बेबायदि नुखायो आरो बिसोरखौ रामायणाव थानाय बायदि मानैखौबो वा देन्जारथार नै ओरै नाहरबा आंखौलाय फट' साफायनो थागान्दा जादोंसो थागान्दा दालाय ओरै मानला लांनानै बेदर थायोना माबायावनो मानलाग्रायावनो बेखौ जागासिनो बिसोरो जाना थागाय थिसेमब्रो दङ थाव दालाय फिथाइ थायाखै गुसु जादों दे ससेयावलाय ओंखाम उखैबाय बिसोरो आयो फिथाइ दङ दे ससेयाव खान्थाल दङ नै मुलिनो जायोनो मोख्रा जाखोन्दा आरो इयो खारौ खान्दाय ओमफ्राय बेखौबो हरगौबा जागासिनो दं आरो बाजैया आबो मानि एखेबारे गिदिर जारखा आरो बियो फिल्माव थानाय बायदि नुखायोना मोखांखौ नै जागासिनो दं बेखौ नायबाय थायो नामा खामानि मावदो
मैया गोसोखांखौनो खालामदों दिनैयाव बाराय गाबोन सिमखौ एसे लाबोदां मा फिथाइखौ जाबाय ओंखाम होबाबो जागौमोन आरो जायालै गिनासो खारो मानसि होनायखौ दालाय इलाय आरो दंबावो दा इलाय जादेरबावबाय दा हाननानै गोदान बारा जानो रोङा बे मासे मैया ब्लिब ब्लिब ब्लाब ब्लाब थिग जाखादों निलिमालानि गोगोब्रा ओमफ्राय आं मैया गोसोखांदों दिनै गोसोखांदों आं बेखौ नायबाय थावना टाइम लसनो